Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो थांगासिनो ग्लबेल भिलेजावहाय ओमफ्राय बेयावहाय सिगांबो थांखांबाय आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा नुदों जानांगौ खिन्थु बेयावहाय ओरैबायदि गिदिर एरिया मोनसे भिडिअआवहाय कभार आप खालामनो हाया बिनि थाखायनो आं एबार सानबाय मा एसे आलदा रोखोमै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बेयावहाय माबोरैहाय दङ बेखौहाय नायनो हागोन नोंथांमोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो टिकेट्सआ लाबाय 25 80 75 लाबाय साथामनो माने मोनसेयावहा 25 आरो ना 25 80 25 दिराम ओमफ्राय नै बिथिंनो थांगोन जोङो ग्लबेल भिलेज स' लास्ट टाइम जोङो दुबाइयाव फैबा हटेलाव स्टे खालामदोंमोन बाट दायो आङो नैबे लोगोनियावहाय थाफैदों आरो दा बेयो जोंनि उदालगुरिनिनो ओमफ्राय बेयावहाय जब मावो आरो स' जोङो एसे बेरायफैबाय बरिं मोननायखाय ओमफ्राय आंनि माथोखौ खोनानानै नोंथांमोना मिथिखादों जानांगौ आं बिराद गगा मोनफैबाय आरोना बिराद गोजाङो आं जि गोदोर जेकेटबो गानखादों नुवाखै बे ग्लबेल भिलेजावहाय हाबनायनि टिकेटआ 25 AED आरो ना इन्डियान रुपिसाव 550निफ्राय एसे बारा ओमफ्रायहाय नै बेयावहाय गासैबो कान्ट्रिनि मोनसे पार्ट दङ आरो ना जेरावहाय मोनसे कान्ट्रियावहाय मा जानाय लोंनाय मोनो बेनि ट्रेडिसनेल डान्स बेफोरबायदि श' जाबाय थायो बेयावहाय जेरैबायदि इन्डियानिबो थागोन पाकिस्ताननि करियानि चाइनानि बेफोरबायदि आरो ना सब हादरनिबो दङ थाइलेण्ड आफ्रिका ओमफ्राय बहुतटा कान्ट्रिनि दोङो आरो ना बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन स' दायो जोङो थाबायलांगासिनो बिराद बुरजा मानसि दायो जोङो सिरियायावहाय हाबनानैहाय मोनसे फेमास डिजार्ट जानो नागिरदों बेनो जाहैबाय ट्रेडिसनेल मिडल इस्टार्ननि डिजार्ट आरो ना बिराद टेस्टिखा आं फार्स्ट टाइमनि थाखाय ट्राइ खालामदों खिन्थु आंनि लोगोआ आंखौ रिकमेन्ड खालामदों आरो ना जानानै नाय होननानै बिराद टेस्टिखा होननानै गोथाव नंगौना नङा आंबो टेस्ट खालामनो र' खेबसे आंथ' गोथाव मोनि बुस्थु गैखाया गोथावथार आरो बेनि सायावहाय आंनि फेभरेट चिजबो दंफायो आरो दा सिङावहाय चिज होफानाय ओमफ्राय गोदैद्रायबो नङा एकदम एसेल' गोदै आरो बिराद टेस्टिखामोन नैबेसोरनो बानायदों आरो ना नैबेनिफ्रायनो बायदों जोङो आराम सानदों मालाय दायो जोङो चाइनानियाव हाबनोसै चाइनानियाव नै दायो आफ्रिकायावहाय हाबलायबाय बेनोसै आरोना माने ट्रेडिसनेलि मानि थाखाय फेमास बा मोसानाय बा माल बुस्थुफोर मा मोनो बेखौहाय बेयावहाय बिथांमोना रिप्रेजेन्ट खालामफैयो आरोना आरो बिजनेसबो खालामनाय जाहैयो लोगोसे आफ्रिकायावहाय मा मोनो मा जिनिसफोर जाग्रा मुवा बा देलायग्रायानो जा बा माल बुस्थुफोर नै नोंथांमोना नुदों ड्रेसेसनिफ्राय लानानै गासिबो मोनजोबगोन आरोना बेयावहाय
नै दायो फ्लटिं मार्केटखौ आङो बाहेरनिफ्रायनो दिन्थिनोसै नोंथांमोननो जेबो बिदि खास गैया बेयावहाय माने दखानफोर दङ आरोना फ्लटिं माने बे दैनि सायावहाय गोजावनानै दङ नालाय बेखायनो फ्लटिं मार्केट स' बेयावहाय बिदिनो मार्केटफोर दङ जानाय लोंनाय ड्रेसेसनि बिदि सिगाङाव हाबखांनायखाय आङो हाबासै आरो नोंथांमोना जुदि फैयोबा बेयावहाय भिजिट खालामफैयोबा एकदम कम्फर्टेबल शुज बा कम्फर्टेबल ड्रेस गाननानै फैखा आरोना ओरैबायदि बुरजा ओरैबायदि जायगाफोरा गोजान गोजान बहुद बुस्थु जायगा नायनांगौ दङ बेरायनांगौ दङ बेखायनो आनकम्फर्टेबल जिनिसखौ गानबोनो नाङा आरोना कम्फर्टेबल जानानै फैखा इभेन कम्फर्टेबल गाननायावनो आङो जा मेंखादों होमबा नोंथांमोना साननानै नाय बिसिना हौवा जा हिन्जाव जा ड्रेसफोरा नुवाखै खालि बिदिल' गानखायो हौवाफोराबो मालाय मार मानिखायो चाइनानि मोसादों बैयावहाय चाइना नै बेयावहाय चाइनानि ओमफ्राय दायो जोङो चाइनानि ट्रेडिशनेल डान्स जानांगौ खालामगासिनो आरोना बेखौहाय नायनो थांगासिनो चाइनानि डान्स ड्रेस खनसायसोना बरियाहा नै लेन्स बायदोंमोन आङो लेन्सखौहाय लाबाय दायो थांगासिनो करियायावहाय करियायाव आसलि करियायाव थांनो मोनाबाबो नकलि करियायावनो थांसै होनदो करियानि बुस्थुफोर अर्गेनाइज खालामनायनियावनो थांसै आमेरिकायावसो फैबाय हनै करियायाव थांनाया आमेरिकायावसो मोनफैबाय थाइलेण्डआव थांगासिनो आरो नोङो आसलि करियायाव थांनो मोनाबाबो नकलि करियायाव फैबाय
मा मा लाखो? You want to buy the cash? Cash. Là đấy này. Ba lấy được sủ đồ ý rồi nè. Này, mà shopping không có dừng rồi. Mwjang गारिफोर थासैगायो आयो. So बे भिआइपि कार पार्किंसो ओइ सिगांथिं ओंखारना थांनांगोनदां ओइ ससेयाव जा मोजां गारिफोरा माला बायनो हागोन जोंलाय बा मार्सिडिस मालाय जा मोजांखानो है हाबिबि काम टु दुबाइ जा मोजां गारिखा बेबोथ' खम मोजां रेन्ज रभार बियो बरियाखा देनां फैया बायनो हाबानो जाबाय दे टेक्सि लाफैनाया मोनबाय आरोना बैनोमोन जायगाया ओमफ्राय गेटआ नैबेबो मोनसे बैयो ओमफ्राय जों दा टेक्सि लानानै थांगासिनो आरो सिट बेल्ट गाननो बावदो सारा फाइन होजादो नोङो जा मोजां मार्सिडिसनि गारि आयौ जा दामि खामाला गारिफोरा नुबा मा बिखा खामलायलायो मोनफैबाय दै आयौ खोलाबजोब्बायलै